रन्जन क्रिएशन चैनल बयखौबो बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चैनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबियावनो 15 आगस्ट उदांस्रि साननि बयनिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आरो मोजाङैनो थागोन। बेजों लोगोसेनो आनान गसाया बयनिबो जिउआव सुखु गोजोन आरो खौसेथिनि थासारि लाबोनानै होफैगोन बेखौनो मिजिंथिहरो। आं दिनै 15 आगस्टजों लोब्बा लाखिनानै दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। फैदो बिदिब्ला दानिया जागायलांदिनि। खन्थाइनि मुं उदांस्रि। बिमा गोरबोआव आथुंगासे जिउजों साननैनि आलासि जानानै समनि मोफ्लामगासे मोफ्लामनायजों हान्थिबाय लामा मेगन बेखेवनानै। मोसौ फाफ्लिनि बोहैनाय दै दाहाराव दोहौनि फाखनजों बुसोम जानानै गबनानै थानांनाय गुफुर फानजारिनि दाउ दा गां राखांबाय उदां साननि बिदुं मोननानै। उदां उदां अखोराङाव गां फुवारग्लांना दा बिरथिङो बिमा गोरबो। फैलाव फैलाव नबथि बिखायाव बोरनाय गोरबोआ दैहुंसे गोजोननि हांमा सुरो। दानिया नोंनि आरो आंनि जरा आखाइ मुथिजों फै जों सोरजिनि गंसे उदां गोहोफुरि। गोरबो दरबाराव बैसोमुथि बिखायाव सुदेम दैमुनि निजोरा जेरमायहोनि। गोरबो दरबाराव बैसोमुथि बिखायाव सुदेम दैमुनि निजोरा जेरमायहोनि। जै भारत हादरनि, जै जाथों आइ बिमा हादरनि।